Hello everyone, Khulumbai गिबियावनो बयखौबो आं चेनेलाव बरायहरनाय जाबाय। आंनि मुङा जाबाय Pretyson goyari आरो बेयो जाबाय आंनि चेनेल Pretyson presence। ओमफ्राय दिनैनि बे मोनसे ब्लग भिडिअ'आव आंनिया 6थि ना 5थि जाबाय बेयो दा सिगाङाव दं र'। ओमफ्राय आंनिया मैया एग्जाम जोब्बाय, प्रेक्टिकेल एग्जाम दंमोन। ओमफ्राय बेयो जोब्बाय, एसे मोजाङै जाना थांबाय, गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरो मोजां जानायखाय। बाय द वे आं दिनै न'आव थांबावनो नागिरदों। आंनि फैनाया सानल' जाबायमोन, नाथाय आं दा न'आव थांफिननांगोन। आंहा अब्लाबो एसे प्लेन दंखायोमोन न'आव थांफिननायनि। ओमफ्राय साननैसो थानानै फैथारनोसै आरो जेनेबा एसे गोबाव थाफैनो थाखाय फैनोसै रुमाव। आंहा माने एसे मोननैसो लायनो गोनां बुस्थु दंबावो न'आव। आरो बेजों लोगोसे मैयासो माने सासे लोगो नङा, जोंनि सिनियर, ओमफ्राय इयो हस्टेलाव थायो। ओमफ्राय माने गावसोरनि हस्टेलजों माने फुटबल गेलेनो थाखाय प्रेक्टिसाव थांनो लिंहरदों। स' आंनाव दा बुटआ गैखाया रुमाव। ओमफ्राय आं बेखौ न'निफ्राय लाना फैखानोसै बुट जुथाखौ। माने आंबोथ' एसे इन्टारेस्ट दं नालाय फुटबल गेलेनायाव। आगोलबो ओरैनो प्रेक्टिसाव थांदोंमोन, ओमफ्राय जों गेलेदोंमोन। ओमफ्राय खेलायाव गेलेनो मोनासै आरो सिनियरफ्रा गेलेनानै जों गेलेनो मोनासै, जों जुनियरमोन। ओमफ्राय देग्लाय माने लोगो लादो आरो लोगो लाहरदो। ओमफ्राय दा बुट जुथाखौ लाना फैनोसै न'आव थांबाथाय, ओमफ्राय प्रेक्टिसाव थांसै। ओमफ्राय दा आङो न'आव थांनो रेडि जाबाय, ओंखाम जायाखै जेबो। ओमफ्राय दा इदिनो थांसै आरो। दाखालि सासे लोगोआ माने एयारफन बायना हरदोंमोन, बेखौ मैया बायबाय आङो। मैया एग्जाम जोबनानै फैनानै मोनाबिलियाव साहा लोंनो फैनाय फाजिनो बायलांबाय। बेनिफ्राय दा बास गाखोनो थांगासिनो आं। बास गाखोनायनि सिगां साहाखौनो एसे कापसे लोंलांनोसै, माने ग्लास मोनसे लोंलांनोसै। आं लोंग्रा जायगायाव लोंलांनोसै साहाखौ एसे। साहा लोंखांबाय, दा बास नायनायनि बासआ इयावनो फैयो। दहाय दिन्थिखांबाय आं साहा लोंनाय समाव। नै बास फैगासिनो। That's the bus. Sorry, beयो माबा बास नङा, सिटि बास नङामोन बेयो, हब्बा कलेजनि बा हब्बा स्कुलनिसो बासमोन। दासो फैगासिनो बैनो, वेटिं फर दा बास। बैयाव बर' रिक्सा सालायग्राफोर दं, आराम साहा लोंग्राया बे आं लोंग्रा साहा दखानिया। दिस इज बारवारि, and here's the bus coming in. Khulumbai र' दा जारु बारसे थांसै बेजों। दासो बास सोलायबाय, आदाबारियाव बास गाखोहैबाय। हेल' गाइस, दा आं दङ गामियाव। आङो मैया न'आव सफैदोंमोन, खिन्थु आं भिडिअ बानायासै। बास गाखोनायाव मिउजिक खोनासंबाय, सल' खोनासंबाय, ओमफ्राय उन्दुनो ओंखारबाय। ओमफ्राय बानायनो मोनदों आरो उनाव भिडिअ बानायफिननो, ओमफ्राय बानायाखै आरो नुफैबाय दिनै। ओमफ्राय हरसे जाबाय। ओमफ्राय दा आङो दं माबायाव, फिल्डआव दं। ओमफ्राय दं ओरैनो सान्दुं सायदों, खिन्थु सान्दुङानो गैया, सानानो गैया। मार बार बारदो, खोलो खोलो बार। बेनिफ्राय आङो गाबोन थांफिनसै गुवाहाटियाव। आरो बै जाहैबाय जोंनि फिल्ड। आगोल सानजा सोनाबमोन गेलेग्राया, गलटिया सानजा सोनाबमोन। ओमफ्राय दा सा खोला बानदों, सा खोला। ओमफ्राय हा खोदों नै मोजाङै, माने फिल्डखौ मोजां खालामनो थाखाय हा फोगासिनो। ओइनो दा आंनियाव ओरैनो दङ लामायाव, फिल्डआव एसे सान्दुं सायदों। सान्दुं गैयाबाबो अब्लाबो एसे सान्दुं दासो ओंखारहांदो। ओमफ्राय मार गुसु बार बारदो आरोना। ओमफ्राय आं मैया भिडिअ बानायफिनासै। ओमफ्राय दिनै हरसे थानानैसो आं भिडिअ बानायबाय फुङाव। आरो भिडिअखौ आङो दायोफोर नङाबा गाबोनावबो हगारगोन आरो। ओइजा लामा दं,
jalan mari. Lagau, kurang lagi nalai masih ralai. Oh, dasan kam jahangbay ang pre. Tektor kargasini deh. Ang beyw main tapi ini main jahan bedong mensibaw. Be jahan jabai mane ang film download khalamgasini ओमफ्राय बेयाव मोजां नेट नाङो जिअ'आ मोजां नेट नाङो एमबिआव खारो ओंखायनो आङो मोनसे फिल्म डाउनलड खालामगासिनो स' माने बेखायनो आं बेयाव थाफैगासिनो बिनि सिगां आं मोनसे फिल्म डाउनलड खालामखांबाय ओमफ्राय दा आरो नेक्स्ट मोनसे फिल्म डाउनलड खालामगासिनो माने फिल्म नायनो मोजां मोनो मा खालामदों आङो ओमफ्राय फिल्म बानायनोबो लुगैयो ओंखायनोथ' एक्चुअली आं माने शर्ट फिल्मखौनो बानायबाय थानो लुगैदों किन्तु आं शर्ट फिल्म बानायनो थाखाय मा नांगौ टाइम नांगौ एक्चुअली आं चेनेलाथ' प्रेटिसन प्रेजेन्स दायो मा भिडिअ हगारो आं माने मोनसेल' भिडिअ हगाराखै आं गोबां भिडिअ हगारो ब्लग भिडिअ रिएक्सन भिडिअ शर्ट फिल्मस आरो माबा मोनसे टपिकनि सायाव डिसकास खालामनाय माने आंनि बिबुंथि होनाय बेबायदि भिडिअखौ आं बानायखांबाय किन्तु आं बेबायदि जेनेबा शर्ट फिल्मखौनो बानायनो बांसिन मोजां मोनो ओमफ्राय बानायबाय थानो लुगैयो नाथाय आं माने दासान्दि फ्रि नङा माने आं सासे फरायसा स' आं इमान टाइम होनो हाया इदि शर्ट फिल्म बानायनायाव शर्ट फिल्म बानायनो थाखाय नोंनो टाइम नांगौ आरो जेनेबा स्ट'रि नांगौ नोंनो स्ट'रिखौथ' नों साननायाव लिरनायाव टाइम नांगोन आरो नों जेनेबा बेलेग फरायनायफोराव नोङो टाइम होनो मोननाय नङा इदिबा आरो लोगोसे एसे बाजेटबो नांगोन आरो दाथ' आंहा इदि जेबो गैथ'वा बेनिखायनो शर्ट फिल्मखौ बानायबाय थानो हाया दासो आं मोनसे शर्ट फिल्म बानायखांबाय बेबो एसे माने मोजां रेसपन्स मोनदों मोननाया बाट भिउसआनो बारा गैया अब्लाबो माने मानसिफोरा बांसिनानो सोरबा लोगोफोरा माने मोजां मोनदों आरो ओमफ्राय सोरबा बुजि मोनाखैबो अब्लाबो दा आं बिदि सासपेन्स मिस्ट्रि जेनेबा इन्टेलिजेन्ट फिल्म बेबायदि साइन्स फिक्सन बेबायदि फिल्म बानायनो लुगैयो नाथाय आं ओमफ्राय बेबायदि रिएक्सनफोर बा ब्लग भिडिअ बानायो ब्लग भिडिअआथ' नोङो ओरैनो थानाय समाव बुंबानो नङाबा माबा मोनसे थांबानो बिदि बानायनो हायो किन्तु रिएक्सनखौबो माने आं बानायदोंमोन मानोना रिएक्सनाव माने एसे आजादियावनो जायो ओरैनो रुमाव था मोनसे भिडिअ नाय ओमफ्राय माबा मोनसे अब्लानो रिएक्सन भिडिअ जायो बेनिखायनो माने आं भिडिअ बानायनायजों माने भिडिअ बानायनाय थासारिजों थाफाबाय थानो लुगैनानै माने भिडिअ बानायनो लुगैनायखौ आं सुफुंनो थाखाय शर्ट फिल्मफोर बानायनो मोनाब्लाबो बेबायदि बानायनानै थाबाय थायो आरो माने जेनेबा आंनि इन्टारेस्टनि थाखाय आङो बेबायदि बानायबाय थायो जेनेबा रिएक्सनबाबो जि भिडिअआनो जा मानोना आं मोजां मोनो एडिटिंफोरखौ मोजां मोनो केमेरा खेबनो सिनेमाट'ग्राफि खालामनो मोजां मोनो लोगोसे भिडिअ फिल्म बानायनो मोजां मोनो डाइरेक्सनाव मोजां मोनो आङो बेनिखायनो बानायदों आरो दा ओमफ्राय ब्लग भिडिअफोरखौ बेफोरनि थाखाय बानायनाय जाबाय आरो ब्लग भिडिअखौ आं आगोलनो बानायखायोमोन स' दा बानायफिनबाय आरो ना रिएक्सन भिडिअखौ माने आङो गान्जा फाग्लानिफ्राय स्टार्ट खालामदों आरो बर'आव आं फार्स्ट रिएक्सन खालामग्रा नुदों होनबाथाय निहिर बर' ब्लग्स ना मामोनलै नामा निहिर ब्लग्स दानिया भिडिअ एगारथारला बेनिखायनो बारा गोसोआव गैलायलांला ओमफ्राय बिनि उनाव दं एमएनएसआबो रिएक्सन भिडिअ खालामदों ओमफ्राय आं सानसेखालि गान्जा फाग्लानि ट्रेलारखौ नुनानै जोबोद मोजां मोननानै ओमफ्राय आंबो आंनि बिबुंथिखौ आरो आंनि जा साननाय आरो आं जा मिथिगौ बेनि सोमोन्दै एसे होनो थाखाय आंबो भिडिअखौ स्टार्ट खालामफिनदों आरो जेनेबा गोदान इउटुब चेनेलखौ होननानै ओमफ्राय बेबायदिनो रिएक्सन भिडिअ खालामबाय ओमफ्राय दा ब्लग भिडिअबो जागायबाय आरो लोगोसे शर्ट फिल्मबो फार्स्ट आंनिया जाबाय दा सानगासिनो नैथि सेकेन्ड शर्ट फिल्म बानायबावनो आरो शर्ट फिल्मथ' आं बानायबाय थानो लुगैयो नाथाय बेबायदि टाइम आरो खायसे जाहोननि थाखाय जेनेबा ब्लगफोरखौ खालामनांगौ जाबाय आरो जेनेबा माने बेजों नांथाबना थानो थाखाय भिडिअ बानायनायजों माने भिडिअ बानायनायखौ लाफानो थाखाय एबा इन्टारेस्टखौ मावनो थाखाय आं जेनेबा भिडिअ बानायनायफ्राव इन्टारेस्ट मोनो नालाय बेखौ सुफुंलांनो थाखाय आङो बेलेग भिडिअबो बानायनांगौ जायो आरोना बेनोसै आंनि जाहोना हेलौ लोगोफोर अब्ला आङो दिनैनि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय नोंथांमोना बारा जेबो नुवासै जेबो इन्टारेस्टिं मोनासै जानांगौ अब्लाबो दिनै बे भिडिअआ बेखिनियानोसै जय बर'मानि बाय एभ्रिवान